Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ गोबां दिननि उनाव आं दिनैसो भिडिअ बानायबाय 6 months जाबायमोन भिडिअ बानायैया ओमफ्राय दिनैसो माने भिडिअ बानायबाय दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय behind the scenes of zombie मासे दिनै जों शुटिं खालामगासिनो नोंथांमोना बे शर्ट फिल्मखौ नुखांबाय जानो हागौ मानोना आं बे दा बानायनाय भिडिअखौ behind the scenesखौ बे शर्ट फिल्मा ओंखारखांनायनि उनावसो होखागोन बेनिखायनो नोंथांमोना जुदि नायाखैबाथाय नायहैग्रो बेनि उनाव बे behind the scenesखौ नायबानो जाबाय बेयाव एसे दाव गावनाय सिन लानोसै बिथांमोनानो जाबाय जोंनि कास्ट एन्ड क्रुज बे जाबाय क्रुज नै कास्ट बे जाबाय जोंहा जम्बी Rolling and action. Hey Ram, nilai menjawabkan nalai. Masih mengunduring lah. Farsiting, dauma dausun unjungnya be, kumai langsung masih. Rolling and action. आरो जोंबो दाउमा दाउसा खमायनायनि खामानिखौसो मावगासिनो दा दा जोङो मेकआप होनसै जम्बिनि नै बिथांनि सायाव नायनोसै बोरै जायो मेकआपआ एकदम नै बेलेगनि बुस्थु लाना फैदो जोङो मेकआप होनो थाखाय बोरै जायो नायनोसै भिडिअ सासे खालामबाय थानाय दा मेकआप फैबाय थानाय जों जनो हायबादि आथिं सालायदों साख्रिनि उनाव खारबाय बायनानै पाउडारजोंनो होग्रांगौ ना सानदों पाउडारनि सायाव इखौ दा माबाना होनांगौ बेखा मुखांखौ उराखौ खालामखा मुखांखौ उराखौ खालामखा उफनांना जोंनि गुफुरनो माखासे बोरैबा जाबाय गैलालै एते गोरनायावनो मरसै आरो berdanau Ui, jaga dah besok kita mah. Wah, sudah tahan dulu. Harus selesai film ini. Oh, ini kafalan bodoh ada. Almost sabayaनो जायोलै जों बारा खालामासै ओभार मेकआप खालामासै जों रावबो गैया नालाय प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट गैया नालाय खानायखौ गुफुरनो जासिगोन ना पाउडार होना खानायखौ जानजिसे मावनाय दा फार्स्ट लुक लाबाथाय बेखौ थै गलायनाय होनांगौ खुगाजों थै गलायनाय जाबाय ना जागोन ना बिदि हमखानाय बिदि जानायाव दे आं आखाइसो नाबैदो Rolling and action. Rolling and action. Rolling and action. Rolling and action. Melabu.
Rolling and action. Hey. Hello. Video. Cut. Go. Cut. And action. Rolling and action. Rolling and action. 하시드. Rolling and action. 빌드. Rolling and action. Ơi, Phakla, 무사히 타봐요. 텅텅텅텅. खालामै केमेरानि माने DSLR केमेरानि बेटारिया जोब्बाय दा मबाइलजोंनो फोजोबनांसिगोन नङाबा माने टाइमा एसे खम दं गाबोन खालामनो हानाय नंला बेनिखायनो दिनै फोजोबथारनांगोन नालाय मबाइलनि केमेराजों सुट खालामनोसै आदारखौ मिथिबायना बेनिफ्राय नै जोबसिगोन र' सालामनाय जादोंलै माथो and action मा लोगो मोनखोलै ओइ अन्थाइ गैला रख'या गरसेबो गैला जेबावबो साथाम दं ए आंनावबो गैला माथो मा खालामदा साथार' काट ready and action साला उल्था दिगखैसो फैफ्लांबाय एबार जे सान्सखौनो खालामखानांसिगोन आंखौथ' खिनोसो ओंखारबाय आंनि मोखां खिना फै and action आसलते and action आसलते बनिफ्राय and action आसलते बनिफ्राय फैखो बे जम्बियानोथ' आरो माबोरै फैखो दा जोंनियाव जिखिजाया जाया जम्बिया मासेल' नङा गुबुन बुरजा दंबायो rolling camera and action आसलते बनिफ्राय फैखो बे जम्बियानोथ' आरो बनिफ्राय फैखो rolling and action बिदि अरजाना जायोबाथ' जागोन दे दे फराय and action बिदि अरजाब्लानो जायोब्लाथ' सोरबा हारसिं हाला फैफ्लांना अरजानोबो हागौ बिदि अरजाना जायोब्लाथ' सोरबा हारसिं हाला फैफ्लांना अरजानोबो हागौ आरो बिदि अरजा जम्बि जाजोबब्लाथ' rolling and action आरो बिदि अरजा जम्बि जाजोबबाथ' आरो बिदि अरजा जम्बि जाजोबबाथ' फुरा बड'लेण्डआवनो जुम्बुलेण्डसो जागोन माथो and action आंनिबा rolling and action आंनि बाजाराव फैयाखै नङाब्ला जोंनो फार्स्ट फैजों and action आच्छा बे जम्बिखौ मासे होनगोन ना सासे बुंगोन मासेयानो जा सासेयानो जा बेजों जोंहा मा लोब्बा दं camera मासेयानो जा camera rolling and action मासेयानो जा एबा सासेयानो जा एबा जियानो जायाथों मानो बेजों जोंहा मा लोब्बा दं जिखियानो जा जों बेनिफ्राय माबोरै सासे rolling camera and action camera and action cut and action and action rolling and action hey 사진 이렇게 놀래 이렇게 나는 글타라 만시야 rolling and action and action hey and action zo
Hey, sini saya kira. And action. Hey, si nalur saja. Si nalur saja. Oh, kita tu. Hui. Dah. And action. Wait. Hey, and action. Wait. Oh. Này bạn nâng cái vâng này. Yên nhiều không nhiều. Thì cái biểu của nói gì? Khát chưa là vâng. Thích là vâng bảo. And action. Rolling nana bara. Bara nana nunggu rolling and action. Rolling and action. Action. Wait. Ang kalugan na? Syutingnya dah selesai, bara macam saya sih, macam bang, tak kira macam sobai sih dia. Ôi. Đang lá.